हेल' लोगोफोर, गिबियावनो आंनि चेनेलाव बयखौबो फिन खनसे बरायबावनाय जाबाय। आसा खालामो भिडिअखौ बयबो अननानै जोबजासिम नायलांगोन। लोगोफोर, आङो भिडिअ लाबोयिया माखासे सम जाबायमोन। दिनै आंहा सम मोननायलाय आरोबाव फिन खनसे भिडिअ लाबोबावनाय जाबाय। लोगोफोर, भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलां, अब्लासो जों भिडिअनि माखासे टपिक्सफोरखौ एबा बाथ्राफोरखौ जोङो बुजिनानै मोनो। मानो होनोब्ला जों दिनै नैबे भिडिअआव सावरायगोन माने जाय भिडिअआ दिनै ससियेल मिडियायाव गोबां भाइराल जाबाय। दिनै जों बेनि सायावनो सावरायगोन आरो। दिनै बर' हारिखौ सासे बुरि मानसिया बा हारसा बुरिया दिनै गोबां गाज्रि खोथाजों बाथ्रा बुंबाय एबा गाज्रि रावै बायदिसिना बाथ्रा बुंबाय, जोंनि बर' हारिखौ लासिं सिं खालामबाय। नाथाय दिनै जोंनि बर' हारिया बैफोरखौ जों बोरै सहायनानै थानो एबा जों बोरै बेफोरबायदिखौ खोनासंनो हानो। थारैनो बे बुरिखौ जोङो आयेननि साजा होनांगौ एबा आयेन मथे थांनानै बिखौ पानिशमेन्ट होनांगौ। आरोबाव जोङो बे बुरिखौ सोर बेफोरबायदि बुंनो फोरोंदों एबा सोर फोरोंखो बेफोरबायदि बुंनो, जों बैसोरखौबो हमनांगोन, पानिशमेन्ट होनांगोन। मानो बेफोरबायदि बुंनो मोननांगौ ससियेल मिडियायाव? बैफोर खोथाखौ सानगोन ना सानाखै? बेफोरबायदि बुंब्ला दे बेसेबांबा गिदिर दाय जागोन एबा भाइराल जागोन। थारैनो साननानै नायगोन ना नायाखै बे बुरिया? बुरिलायनानै दासिमबो जेबो मेलेमानो गैया नामा बे बुरिया? मानो बेफोरबायदि बुंनो मोननांगौ? जोंनि बर' हारिखौ मानो बेफोरबायदि जायगा गैया, मा गैया? जोंनि आसामाव बर'आ जेबो जायगा गैया। बाब बाब बाब, मा बुंनाय जाखो बे बुरिनालाय? मा बुंनाय जाखो बियो? थारैनो बे बुरिखौ मोनोब्ला एकदम थाव सोरबा हाथाय साथाय गजोबगौमोन आङो। माने नुनानै आं जोबोद रागा जोंदों आरो। नोंथांमोना मा खालामगोन? बेफोरबायदि बुंनाय रावफोरखौ बोरै सहायनो हागोन? रायजोफोर, नोंथांमोना मा सानदों कमेन्टआव लिरना हर। आंनिबाथ' बे बुरिखौ एकदम मोनोब्ला नोंथांमोना नुदों जानांगौ माखासे इउटुबफोराव बे बुरिखौ मा खालामदों? सोरबा जोदों, सोरबा साइड किक मारिदों, सोरबा सौदों, सोरबा हासुलादों। नोंथांमोना नुखाबाय जानांगौ। थारैनो आङो जोबोद गोजोनदों बिथांमोननि सायाव, साबायखर बावहरो आं बिथांमोनखौ। अब्लाबो आं गोजोननाय मोनाखैबो होननो हायो। मानो होनोब्ला जोङो बेखौ फटकआवसो जों बेफोरबायदि खालामनो हादों। नाथाय मोगथाङावथ' जों बेफोरबायदि खालामनो हायाखै। मोगथाङाव खालामनो हानायमोनब्ला आं बांसिन गोजोनगौमोन। मानो होनोब्ला बे बुरिया थैनोसै समावबो बेफोरबायदि बर' हारिखौ बेफोरबायदि राव बुंनानै एसेबां असनमान, एसेबां गाज्रि राव बुंबाय। थारैनो सोर फोरोंमारखो बेखौ? बे बुरिया सोर? जोंनि बर' हारिनि गेदेर गोलावफोरा बेखौ थाबैनो हमनांगौ, आयेननि बायदि साजा होनांगौ। थारैनो निमाहा बिफिन होनांगौ बेखौ ससियेल मिडियायाव थांनानै। आरो बैसोर फोरोंग्रा मानसिफोरखौ नोंथांमोना नुखादों ससियेल मिडियानि बा मिडियाफोराव सोर फोरोंदों, सोर फोरोङाखै नोंथांमोना खोनाखादों बा नुखादों।
आं जोबोद रागा जोंदों खोनानानै। मानो होनोब्ला जोंनि बर' हारिखौ बेफोरबायदि बुङोब्ला आं जोबोद दुखु मोनो। मानो होनोब्ला जोंबो बर' हारिखौ मोजां मोनग्रा साफा जोंबो बर' फिसाफोर। बेनिखायनो बुंदों जोंनि बर' हारिया खौसे जायैखौ नुनानैनो बेफोरबायदि गुबुन हारिया जोंनि बर' हारिखौ बेफोरबायदि बुंनो, सोंखारिनो, बायदिसिना खालामनो खाबु सोलो मोनो एबा बुंनो पावार मोनो बिसोरो। थारैनो आं बुंगोन जोंनि बर' हारिया बेफोरबायदि गुलाय गुजाय जाबाय थायोब्ला बेफोरबायदिनो बिसोरो बायदिसिना बुंनो साहस मोनगोन। खौसे जादो बर'फोर, नङाब्ला बेफोरबायदिनो गुबुन हारिनि बा गुबुन जाथिनि आथिं सिङाव जों थानांगौ जाबाय थागोन। साला बुरिखौ होख्लायनांगौ मोनोब्ला एकदम थाङा थां। लोगोफोर, दिनै आं बैखौनो सावरायनो होननानै लाबोनाय जाबाय। नोंथांमोना जेसे हायो एसे कमेन्ट खालामनानै फोरमायहर बे बुरिखौ मा खालामनांगौ नोंथांमोननि बायदिब्ला। आंनिबाथ' बिथांखौ थारैनो गिदिर साजा होनांगौ। मानो होनोब्ला मोनसे हारिखौ, मोनसे जाथिखौ बेफोरबायदि अखमान खालामनाय सासे सुबुंखौ बेफोरबायदि ओरैनो जों हगारनो हाया। मानो होनोब्ला बेबो सासे बुरि, थैनोसै सम जालायनाय सासे बुरि। थारैनो जोङो मिथिनाय बादिब्ला बे बुरिया गाव हारसिं सानखांनानै बुङाखै। माखासे साइडआव थानानै फोरोंबाय थानायखौ जों खोनानो मोनदों। थारैनो बैसोरखौसो जों हमनांगौ आरो बिथांमोनखौ एबा बिसोरखौ जोङो साजा होनांगौ आरो निमाहा बिहोथारनांगौ। अब्लासो बिसोरो जोंनि बर' हारिखौ सिनायगोन। गोख्रों जादो बर'फोर, खौसे जादो। लोगोफोर, दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोननोसै। बे भिडिअखौ आरोबाव मोनसे खोथाखौ बुंबावगोन एबा दिनै आं आरोबाव फोरमायबावगोन मोनसे बाथ्राखौ। नैबे फंबाय नबजित नार्जारिखौ जोंहा दा सोलिबाय थानाय DID लिटिल मास्टार सिजन 5 आव जाबाय थानाय नबजित नार्जारिखौ जोंनिनो बर' फिसा होननानै बयबो जाय बिथांमोना दासिमबो बिथांखौ सापर्ट खालामाखै एबा कल खालामाखै, बिथांमोना दिनैबो 9 रिंगानिफ्राय बिथांखौ सापर्ट खालामनो हागोन एबा कल खालामनो हागोन। नोंथांमोना नाम्बारखौ गोसोआव गैयाब्ला आं आरोबाव फिन खनसे बुंनानै होदिनि। गोसोआव लाब्लानो जाबाय 9152915246। आरोबाव आं फिन खनसे बुंबावगोन 9152915246। अब्ला लोगोफोर, नोंथांमोना बे नाम्बाराव कल खालामब्लानो जाबाय। अब्लानो बिथांखौ जों सापर्ट खालामनाय जागोन। बयबो बर'फोर, जोंनि बर' हारिया खौसे जानानै बिथांखौ जोङो थारैनो देरहासार खालामनो हायोब्ला जोंनि बर' हारिया थारैनो मोनसे गिदिर मुंबो मोनगोन एबा जोंनि बर' हारिखौबो सिनायनानै मोनगोन। जों दिनै बुंनो हायो एबा नुदों गुबुन हारिफोरा बेसेबांदि गावजों गाव खौसे मदद होलायो। दिनै सासे धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय मिसिं आफुंपेगु होननाय सासे मिसिं उन्दै हिनजावसा गथ'आ एबा हिनजावसा गथ'नि थाखाय बेसेबां सुबुंफोरा सापर्ट खालामदों नोंथांमोना नुदों जानांगौ।
धेमाजि डिस्ट्रिक्टआव जेसेबां बिथांमोननि हारिफोर दं एबा जाथिफोर दं बिथांखौ गासैबो सापर्ट होनायखौ जों नुनो मोनदों। मानो होनोब्ला गोबां ससियेल मिडियायावनो गोसारदों आपुन पेगु होननानै। जोंबो खोनादों, जोंनि जायगायावबो जों खोनादों, जोंनि जायगा धेमाजि डिस्ट्रिक्टआवनो जों खोनादों। मानो होनोब्ला गोबां जायगायावनो एबा जेरावखि थाङा लामा सामायावनो जों खोनादों आपुन पेगुनाव भट हो होननाय बायदिसिना स्ल'गान होदों आरो बायदिसिना लामा सामाफ्राव बिथांमोना पस्टार बेनार बायदिसिना सिथाबनानै बिनि फन नाम्बार गासै होनानै सिथाबनानै दोनदों। अब्ला जोंनि बर'फोराबो थिग बेफोरबायदि खालामोब्ला थारैनो बिथांखौ जोङो गोजौआव दावखोहोनो हागोन एबा देरहासार खालामनानै होनो हागोन। अब्ला बर'फोर माथो सानबावनो, जोङो गावनिनो बर' फिसाखौ जोंबो गुबुनफोरबायदि जोंबो हेफाजाब होनांगोन आरो देरहासार खालामनानै होथारनांगोन। अब्ला नोंथांमोन, दिनै आं भिडिअखौ एसेयावनो लाखिनोसै। जाय बिथांमोना बिथांखौ कल खालामाखै, दा मोनानि 9 रिंगानिफ्राय आरोबाव स्टार्ट खालामदो आरो कल खालामनानै बिथांखौ देरहासार जानो थाखाय बिथांखौ बयबो अननानै आरोबाव खनसे कल खालामनानै देरहासार खालामनानै होबावदो। अब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर। जै बर' हारिया जेब्लायबो थांनानै थाथों।